Hi guys, दिनै आं बानायगोन बिस्कुटनि केक। नायदो आं केकखौ बोरै बानायो। दा आङो लाबाय केकखौ बानायगोन बे बाउन्स बिस्कुटदो मोनसेयाव 5 दामनि। इनिफ्राय बेखौ बानायनायाव नांगौ जोंनो गाइखेर एसे, इनिफ्राय दै, इनिफ्राय इन'। बारा एसां बुस्थु नाङा। इन'खौ होबा केकआ मोजाङै फुलियो आरो सदाबो होजायो, बाट आं सदा होनो मोजां मोना, इन'खौ होगोन। दा आङो मोनसे गामलायाव बिस्कुटखौ गासिखौबो खुला लाबाय, बेनिफ्राय आङो बेखौ खुला लाखांनायनि उनाव आङो मोनसे डेन्जार बुस्थुआव बेखौ आङो मिक्स खालामगोन आरोना। बेनिफ्राय दा डेन्जार बुस्थुआनो जाहैबाय नै बेलना। मानो होनबा मानसिफोरा, आं मोनसे बाथ्रा बुंनो आरो, मानसिफोरा साननो हागौ जे मिक्सार मेचिन गैयाबाथाय केकआ मोजाङै जानाय नङा, मिक्स खालामनायाव एसे प्रब्लेम जागोन होननानै सानो खोमा। खिन्थु जियानो जा, जिदो नों मिक्स खालामो, जिदो नोङो इखो गुन्दै खालामो, सब जाजोबखायो आरो जेबो प्रब्लेम जाया। बेनिखायनो आङो बेलनायाव खालामना खिथिबाय आरोना। खायफाया सानगोन माने मिक्सार गैयालासिनो माबायदि केक बानायनो इदिबो सानगोन नालाय, बेनिखायनो आङो बेलनायाव बानायना खिन्थिबाय नोंथांमोननो। दा आङो बिस्कुट गुन्दैयाव गाइखेरखौ होबाय। गाइखेरखौ आं बारा एसां होआ, एसेल' होगोन, जास्ट आं टेस्टनि थाखायल' होगोन आरो। बेनिफ्राय बेखौ आरो खेबसे मिक्स खालामना लानोसै। बेनिफ्राय आङो बेवहाय दैखौ एसे बुरजा होगोन, मानो होनबा गाइखेरखौ आं एसे खम होबाय नालाय, दैखौ एसे बुरजा होसिगोन, मिडियाम। ओमफ्राय केक बानायनायाव मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि जे केकखौ बारा एसां दैल' खालामनाङा, लाथा लाथा खालामनांगो। बेनिफ्राय मोजाङै मिक्स खालामनांगौ आरो, होमबासो केकआ मोजाङै फुलिलांगोन जोंनि केक बानायनाया, ओमफ्राय मोजां जागोन आरो। मिक्सआवनो बांसिन जोथोन लानांगोन आरो नोंसोरो। आं दा मोजाङै मिक्स खालामना लाबाय, नायनाय बोरै गथा आराम कफि कालार जादों ना। ओमफ्राय दा आं होनोसै लकेल दाउदै दैसे। माने आं दाउदै होआखैमोन दे आगोल बानायना जानायाव, ओमफ्राय दा जाहानि आइया दाउदै हो होनायखाय आं दाउदै होना होबाय। ओमफ्राय बै माखौ होयो दाउदैखौबो आं मिथिया आरोना, ओमफ्राय आं सबखौबो होना होजोब्बाय। एकदम सिंनि गोमोखौसो होयोमोन खोमा, ओमफ्राय आङो सबखौबो होफ्लांजोब्बाय। ओमफ्राय जियानो जाबाय थाथोंना, जानो मोनबानो जायो। दाबा माबायदि जागोन मिथिला आरो, सिंनि खोबाबा दाउदैया माबायदि, केकआ माबायदि जागोन मिथिला। ओमफ्राय आं मिक्सखौ खालामना होजोबखाबाय, जि जायो जाबाय थाथोंसै। दाउदै होखांनायनि उनाव दा आं बेवहाय होगोन इन'। इन'खौ आं मानो होगोन होनबा इन'नि स्माइलखौ आं बुहुत मोजां मोनो आरो इन' होबासो आं केकखौ मोजाङै फुलिनाय बायदि मोनो आरो। ओमफ्राय इन' गैयाबा, इन' होआबा माने सदाखौबो होजायो, होमबाबो आं सदाखौ होनानै मोजां मोना, बेनिखायनो आं इन' होयो आरो। ओमफ्राय दा जोंना मिक्स खालामनाया कमप्लिट जाबाय। बेनिफ्राय आं मोनसे फिसा गामला लादो, बेवहाय आङो एसे थावजों, माने जानाय थावजों लिलाना होनोसै। बेनिफ्राय बेखौ आं एसे लिलाना होनोसै आरोना। ओमफ्राय होमबासो माने जोंना केकआ खामनायबो नङा, सिथाबनायबो नङा। ओमफ्राय आरो मोनसे दंबायो, बेनि सायाव आङो बेखौ मोजां मिक्स खालामखांनायनि उनाव, जानाय थाव होखांनायनि उनाव दा आं बेवहाय होबाय आटा एसे। आटाखौ मोजाङै फेनलायना होजोब, सबखिबो नांनाय बायदिनो। मानो होनबा जों केकखौ, आं मानो बिदि होनदों होनबा, जेब्ला जों केक बानायगोन ना, होमबा केकआ जेनेबा सिथाबनाय नङा, खामनायबो नङा, बेनि थाखायनो आटा होदो। बेवहाय पेपारबो होयो, बा आङो पेपार गैयिखाय आं आटाखौनो होबाय, मैदाबो होजायो आरो। ओमफ्राय दा आं मिक्स खालामखांनानै बेवहाय होबाय। वाव, नै बेसे लाथा लाथा आरामथार जादों ना।
केक बानायबाथाय माने एसे थादो आरो होमबाबो जेबो नङा। नै इफोरबायदि लाथा लाथा जानांगो केक बानायबाथाय होमबासो केकआ मोजाङै फुलिखाङो आरो। नायदो बोरै जादो। दा आं होखांबाय ओमफ्राय बेखौ इयाव होखांनायनि उनाव ना एसे टेप टेप बुना होनांगो होमबानो एसे मोजां थख'ख' जायो आरो। ओमफ्राय प्लेटदो सारायजों आं सिगांनो बहायना दोनखादोंमोन ओमफ्राय गुदुं खालामनांगो आरोना ओमफ्राय इनि उनावसो दा केकखौ आं होबाय। इनिफ्राय बे केकखौ जों 45 मिनिट दोननांगो बेनि उनावसो बेखौ नायनांगो आरोना। दा आङो केकखौ नायनोसै जादों जायाखै। वाव जि मोजां फुलिना दोङो खिन्थु मोनसे बाथ्रा आरोना बिदि फुलिबाबो सिङाव मोनाना बेनिखायनो आङो बे काथि फिसाजो थुना नायनोसै जुदि बेवहाय जुदि एसे गिसि फैफायोबा मोनथ'वाखै आरो बे एसे नांबावगौ मोननो। ओमफ्राय आं बेखौ आरो खोबनानै होफिनसै दसे टाइमनि थाखाय बेनि उनाव आरो नेक्स्टआव नायफिनलायनोसै आरो मोनदोना मोनाखै। आरो खेबसे नायबावनोसै दहायथ' मोनाखैमोन दा आरो मोनदोना मोनाखैबा काथि फिसा दा आरो थुना नायबावनोसै। जुदि एबार जुदि स्लिम स्लिम फैबा मोनबाय नै एबार स्लिम फैबायना एबार केकआ मोनबाय आरो कमप्लिट जाबाय। मानो होनबा एबार स्लिम फैबाय सिङाव मोनजोब्बाय आरो केकआ। ओमफ्राय दा बेखौ जोङो बोखांनोसै। ओमफ्राय दा केकखौ बहनना लाबोबाय ओमफ्राय दा गुसु जानो थाखाय दसे दोनथ'नोसै मानो होनबा केकआ गुसु जानांगोन दे हाखु दाखु बख'बाथाय बायजोबगोन केकआ इनिखायनो बेखौ दसे गुसु जानो होनोसै बेनि उनावसो बख'नोसै। ओमफ्राय दा केकआ गुसु जाबाय नालाय इखौ बख'बाय नै जि साफा जाखाबाय आरोना नै थख'ख' फैखायो गुसु जाबाथाय। माने गुदुं गुदुं जुदि बख'नो नागिरबा टान जर'बस्थि बे जानाय नङा बायजोबगोन आरो केक ओमफ्राय गुसु जाबाथाय हारसिं थख' गबोखायो मालाय। ओमफ्राय बे गुफुर गुफुरा जाबाय ओरैनो आटा नांनाय आरोना बेलाय बख'बानो खारो जेबो नङा। बे केकआ ओरैबायदि मोजां जादोंना थख'ख'नो जि साफा किउट जाखाना कफि कालारनो। नोंथांमोनाबो न'आव इदिनो बानायना जा जेबो बुस्थु नाङा दा। ओमफ्राय दा आं बेवहाय होगोन दहाय आं एसे दोनदोंना दहाय मिक्स खालामनायखौ ओमफ्राय आं दा बेवहाय सानिफ्राय लुलाना होगोन ओमफ्राय मोजां जागोन आरो इफोरो जेनेबा एसे माबा जादोंना बोरैबा नुदोंना इखो सानिखौ ओमफ्राय बियो माने मोजां स्लिम स्लिम खालामगोन आरो। ओमफ्राय बेवहाय डेरि मिल्कखौ होबाथाय बिराद मोजां जायो कालाराबो। ओमफ्राय आंनाव दा डेरि मिल्क चक्लेट गैया नालाय बेनिखायनो आं दहायनिखौनो होबाय आरो जि होबाबो जायो माने ओमफ्राय जि साफा जासिगोन आरोना इयो। दा ओमफ्राय केकआ एसे नायथावथाव जाबाय आरोना इखौ लुलाना होनानै माने आंनावथ' दा डेरि मिल्क गैयामोन नालाय ओमफ्राय इखौनो खामानि सलायबाय आङो। ओमफ्राय दा आं हानोसै केकखौ नै माबायदि थख'ख' ओंखारखागोन आरो नै जि साफा मोदोमखादोबो ओमफ्राय बिराद मोजां जादों आयु नै बिराद गोथाव जायो आंथ' बिराद जानो निजिनो बानायो निजिनो जायो। दा आंनि केकआ जाबाय माबायदि नुगोन नोंथांमोनासो मिथिगौ आरोना। ओमफ्राय बिराद गोथाव जायो न'आवनो बानायना जाबानो जाबाय दखानफोरनिखौ बायना जास्लायस्लाय न'आवनो बानायना जा निजिनो। बेनिफ्राय बारा एसां बुस्थु नांखाया बुस्थु मोननै बा मोनथामल'सो नांगौ आरोना इफोरथ' न'आव थाखायो बयनिबो न'आव थाखायो बेनिखायनो नोंथांमोना न'आवनो बानायना जाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोन आंनि भिडिअखौ बोरै मोनो नायनानै कमेन्ट होबानो जाबाय। बाय बाय।